তাৰপিছত কোনোবা গাঁৱৰ মানুহে মানে এনেকুৱা মাৰি গৈছে মানে গাঁৱৰ মানুহগিলা তামান ইনকা মোৰ ওপৰত फेमस होता है उसका पीछे रहता है फेमस होने से ऐसे हो जाता है ना दाउआ बेसेबां ओमफ्राय आरो मा मेडिसिन होनाय जायो जुदि नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसो दंबा दिनैनि नैबे भिडिअ माने नोंथांमोना कमेन्ट हरनांगोन आङो नेक्स्ट भिडिअ माने बुंगोन आरोना गाइस नन स्टप लगायनांगोन गाइस लाइट मोनसे भिउस थांबाय बिद्दा मा गोजोनथ' गायाखै नै बयलार फिसिनाय जिनाव मारालायाखै दोनबो स' गाइस दा ओमफ्राय जियानो मर्निं गाइस गुड मर्निं स' गाइस मिया मोनसे भिडिअ होदोंमोन ओमफ्राय मिया भिडिअ खालामनायखौ माने दिनै होदो दानि बावैसो होदो फुङाव ओमफ्राय दा गोबां मानसिफोरा जुदि सोंनो गोसोबा सोंजागोन ओमफ्राय मोनसे मोननै सोरबा सोरबा सोंदो बारा भिउ थायाखै मथा मथि 600 नामा बेसेबां भिउ थानायाव आं मोनसे कमेन्ट नायदोंमोन गोबां मानसिफोरानो सोंदो दाउनि दामखौ बेनिफ्राय बेसे दिनाव फाननो हागोन मथा मथि 40 बा 45 डेजआव फाननो हागोन होनना हरदो दा जियानो जाया मानो गाइस जुदि नोंथांमोना फुल डिटेल्सखौ जुदि नांगौबा नोंथांमोना नैबे भिडिअनि कमेन्टआव खिथा ओमफ्राय नैबे भिडिअनि कमेन्टखौ नायनानै आं नोंथांमोननो मोनसे एक्सट्रा भिडिअ लाना फैगोन आदारा बेसेबां ओमफ्राय दाउआ बेसेबां ओमफ्राय आरो मा मेडिसिन होनाय जायो जुदि नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसो दंबा दिनैनि नैबे भिडिअ माने नोंथांमोना कमेन्ट हरनांगोन नैबे भिडिअ कमेन्ट हरबासो आङो नेक्स्ट भिडिअ माने बुंगोन आरोना गाइस थ' जुदि गोबां मानसिफोरानो मिथिनो लुगैयो नालाय आं नैयाव मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों जिथुबा इयाव आङो फालौनि बागान खालामनो नागिरदों आरोना फालौ खेबजांनि बागान खालामगोन आं बेखिनि जायगायाव पुरा इथिंगालि जायगा दङ बहुत दा इयावनो खालामगोन आरोना गाइस ओमफ्राय इखौ साफा सनस्लानोसै ओमफ्राय जावफ्लेनोसै ओमफ्राय साइड बेरा होनोसै बरिया खालामगोन आरोना गाइस आं इयाव दा नै फान्थावफोरा नायनो हागोन नोंथांमोना नै फान्थाव बिफां बेफोरसो फान्थाव फुलि गोजा न'निनो गोजा ओमफ्राय बेफोर थुलुंसि दा फालौखौ मथा मथि इयाव आङो 20 दालसो गायगोन आरोना फालौ खेबजां गोजा दा नै नायनो हागोन नोंथांमोना पुरा माने दिनैनिफ्राय स्टार्टिं डे 1 जागोन आरोना गाइस ओमफ्राय दा नायनो हागोन नोंथांमोना पुरा लेथ्रा खालामना दोनजोबदों नै जिहेतुबा दाउआ खिनानै सेस खालामजोबदों जायगाफोरखौ नै नायनो हागोन नोंथांमोना पुरा जायगाखौ सेस खालामजोबदों आरोना गाइस दा इयाव 52 दङ टटेल 52 ता दा लाइटखौ हरसेया बिदि जलायना होनो गोनां जादों खाथियावनो ओरै नङाबा गरम जाया दा इनिफ्राय बिसोरो नै जिथु नायनो हागोन नोंथांमोना इ लेथ्रा खिखौ साफा खालामजोबनांगोन साफा खालामनानै ओमफ्राय बाथ्र कागजखौ पुरा गोदान होजोबनांगोन आरोना नै दाउआ नायनो हागोन मा बुस्थु सानलायदो नै मा बुस्थु नै वाव जादो डे 1 जागोन आरोना गाइस थ' नोंथांमोननो आङो खोन्थादोंमोन मिया दिनै फुङाव मोनसे भिडिअ होदों मिया खालामनाय भिडिअखौ स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासिम मोजां नायबाय था मथा मथिथ' मास मोनसे बारखायो दाउ मासे फाननाया बे गतिके बेसेबां लाब जायो बेसेबां लकसन जायो नोंथांमोननो पुरा फुल डिटेल्सआव आङो भिडिअ लाबोगोन A to Z नोंथांमोननो खिथाजोबगोन होननानै आं बुंदोंमोन दिनै फुङाव मोनसे भिडिअ होनाय टाइमाव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासि नायबानो जाबाय ओमफ्राय दा मथा मथिथ' मास मोनसे नांखागोन नोंथांमोननो रिजाल्ट मोननो थाखाय स' आं मा होनांगौ मा खालामनांगौ आपडेट होबाय थागोन भिडिअनि गेजेराव स' नोंथांमोना खालि आपडेटखौल' नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा बाथ्र कागजखौ चेन्ज खालामनि आङो बाथ्र कागजखौ चेन्ज खालामनानै ओमफ्राय दैबो दोङो ओमफ्राय दैखौबो एसे चेन्ज खालामनानै मालाय गाव दा पुरा गोदान होजोब्बाय ओमफ्राय दा दैखौबो सोलना होबाय दा लोंथोंसै ओमफ्राय बाथ्र कागज लेथ्राफ्रा बेफोर खिनाय गोजा खस्थ' खालामनांगोन उपाय गैया फिसा टाइमावबो जा गिदिर टाइमावनो जा दाउनि खस्थ'आ बेनो जेराव खस्थ' खालामनो हायो बेयावसो मोजां जेराव खस्थ' खामानि गैया बेयाव मोजां नङा दा बेखौ दांनो लागा जेबो गैथ'ला साफा खालामजोबखाबाय बेनिफ्राय दा नैफोर लेथ्राफोरखौ पुरा गारजोबनांसिगोन आरोना औ भाई साहाब गारलायदो लेथ्रानो उपाय गैया गाइस आहा बेयाव थाङाखै गारिखौबो बारा सलायबाय थानाय जायाखै साफा सुवाखै गारिखौ साफा सुनांसिगोन ओमफ्राय आंनिया गारिनि चेन्ज पकेटखौ चेन्ज खालामनो लागा जाबाय माने टेक आवाज गाबबाय थायो दा चेन्ज पकेटखौ पुरा चेन्ज खालामनांगोन खाननैसो थानानै दा जेराव राइडआव थानायखायनो आं माने बारा माथा मारिबाय थायाखै नालाय दा खाननैसो थानानै साफा खालामजोबनांगोन गथायनो सेना सब लेथ्रा जाजोब्बाय गाइस दा बर्थमान पुरा हाखौ जावखांजोब्बाय ओमफ्राय दा पुरा फालौ फुलि लामनानै बेरा दुमनांगौल'सो होमबानो जाबाय ओमफ्राय दा एसे फ्रेस जाना दुगैना लानानै ओमफ्राय दा तामुलपुर थांनोसै एसे खामानि दोङो मा खामानि आं डाइरेक्ट नोंथांमोननो मट' ब्लगाव खिथासिगोन दा दाउनि थाखायनो माने मुलि लायनो थांनायदो आरोना आङो जिथुबा ओमफ्राय दा आदारखौ बाय होना गालांखाबानि जिहेतु आं फायनाय जानाय नङाना दायो एसे लेट जाबोगोन दा तामुलपुराव लायनो थांनायदो आङो मुलिखौ इ जाबाय दाउनि मुलि नोङो नैथिंगालि जा होनानै होखाबाय ओमफ्राय इथिंबो जा होनानै होखाबाय अलरेडि मेला दंबावसो बेखौनो जाबाय थागोन दैयाथ' जोबनो जायाखै दैया दंबावो दा इसोरनि थाखायनो आं मुलि लायनो थांनायदो बेनिखायनो आं दा
दरजाखौ मारिना गालांनांसिगोन नङाबा सोरबा हाबबा दिगदार जागोन ना ओमफ्राय नै टुलखौथ' नोरै बेलथायना होबाय स' गाइस दा ओमफ्राय आरामसे थांबाय थानोसै इयो थाथोंसै बाय बाय आंनि सनाफोर ओइनो खासेनिया गां ओंखारबाय मा गसम हरसेयावनो माने फुरा थांलायबाय थानोसै ओमफ्राय दा आरामनो मोजां मोजां थांनोसै बेनिफ्राय आंनि उननि नैबे लेफ्ट साइडनि माने सिगनेल लाइटखौ मैया आङो लामायाव नैयाव गारिखौ लाखिना दोन्दोंमोन ओमफ्राय सोरबा सेफायना गालांदों आरो ना मेगन गोसा हिंसा दङ ना गामियाव गारिखौ नैयावल'सो लाखिना दोन्दोंमोन आं लामायाव ओमफ्राय लामायाव लाखिना दोननायाव आङो इथिंनिफ्राय फैबाय ओमफ्राय फैना नायबाथाय नैबे सिगनेल लाइटआ बायनानै दङ आरो ना नैदि गोदै सिगनेल लाइटआ नैबे सिगांनि ओमफ्राय नैबे उननि लेफ्ट साइडनिया ओमफ्राय दा बेखौ बेबिखौ दा थारनानैसो टाइट खालामनांसिगोन आङो गामिनि मानसिफोरा बया मेगन सायो दे बिदा मा खस्थ' आंखौ एक्सुवेलि बिदि खालामनो नाङामोन आरो ना बाय दुखु मोनदों गोसोआ दाथ' जों उन्दै गथ'सो एसेबां उन्दै गथ'खौनो जुदि मेगन सायोबा गामिनि गोदोर गोलाव मानसिफोरा जुदि होमबा माबायदि सोलिगोन आरो गामिनि जितुबा देखा गामिनि रायजो राजाफोरा माबायदि सोलिगोन ओरै मेगन सायोबा फैसा उला मय हा ulam moy পয়সা উলা পারবো না ulam moy পয়সা পয়সা 2000 ल' 2000 ATM ना नङा माबा दों क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड दानगोन खिन्थु बेसां 1010 টাকা होमबा 2020 টাকা जासिगोन টাকা হলে তো 50 টাকা হল এ মজা হইছে তেনেকলে মিষ্টিটো খোৱাব লাগছিল না এতিয়া আজি গাড়ী নতুনৰ পুরনাই হল বিমা ওই 2 মাস কি আছে মই আজি গম পাইছি না ডাইরেক্ট লোনা ফাইনান্স হইছে হইছ বা এ কংগ্রেস দে কংগ্রেস একবারে গাড়ী নতুন লৈছো যদি ভিতরে রেকর্ড হই আছে দে কিন্তু আপোনাক ভালকৈ দেখা পাইছি এতিয়া এ तामपुर तामपुर अलग काम আছে जियानो जाया माने गाइस एकेबारे एखानसे माने आंनिया फैसाया मोनदोबो आरो थांखादोबो आरो ना फैसाया बारा थाबाय थायाखै खिन्थु फायगोन होननानै आंबो आखा दोङो खिन्थु माला फायगोन इखो मिथिया मथेथ' फायगोन आरो ना ओमफ्राय दा 10 टाकानि आग्लायदोंमोन ना नैबे खुस्रा आरोबाव मोनसे इ 10 टाकाखौ आं दा फेब्रुवारि डाटा बायनांसिगोन फेब्रुवारि डाटाखौ मानो होनबा आङो गारियाव स्टप नांगोन नङाबा आंनिया सिगनेल लाइटआ लेथ्रा जाना दोङो बायनाय बायदि गना जाना दोङो बोरैबा नांदो आरो ना मा मानसि जागोन बया मेगन सायो आरो ना गामि मानसिफोरा बेनिखायनो ओरै खालामना गालांदो बिसोरो दाबानिया फेब्रुवारि डाटा दंना गैया फेब्रुवारि डाटा নাই না এই সিগনেল লাইটটো কোনবা গাড়ী ৰাখাতে দে এনেকুৱা কৰি দিছে এটা দিবা লাগিবই রেকর্ড হয়ে আছে ভাই সাহেব हेलो गाइस वेलकम टू माय प्रो यूट्यूब चैनल यस माने नैबे सिगनेल लाइटखौ आङो लामायाव गारिखौ लाखिना दोनबाय थानानै सोरबा बख'नानै गालांदो आरो ना बख'ना गालाङाखै इयो बुना गालांदो आरो ना माने মই ঘৰতে ৰাখি থৈছিলিতো তাৰপিছত কোনোবা গাঁৱৰ মানুহে মানে এনেকুৱা মাৰি গৈছে মানে আমাৰ ঘৰৰ ৰাস্তাতে থৈছিল মানে আমাৰ ঘৰৰ ৰাস্তাত মানে মানুহগিলা এনি টাইম অহা যোৱা হৈ থাকে মানে এনেকুৱা কৰিব নালাগিছিল আৰু ন গাঁৱৰ মানুহগিলা তামান হিংসা মোৰ ওপৰত जो फेमस होता है उसका पीछे हाँ फेमस होने से ऐसे हो जाता है ना दे इतना जामरो मैं तामपुरत আহিম ভাটি বেলা আহিম स' गाइस दा नै इयाव मोनदियासै आङो दखानाव ओमफ्राय दा आङो तामुलपुराव थांनोसै तामुलपुराव मोनैनि सिगाङावनो मायाबा दखानाव गारिखौ लाखिनानै आटाखौ मारिनोसै ओमफ्राय मारिनानै बराय थांसै स' गाइस दा नै नायनो हागोन नोंथांमोना फेब्रुवारि आटाखौ मोनबाय बेनिफ्राय दा बेनिखायनो साबियाव जगार पातिफोरखौ लाखाजोबनांगोन नांगौ जायो दा बेखौ सफ्लंनांगोन आरो ना गाइस आं नै नायनो हागोन नोंथांमोना होमबासो गगोन नै सफ्लंबाय गब्लंबाय बया स' गाइस दा जिखुनु जाया लाबाय नायनो हागोन नोंथांमोना इयाव दा दोङो नै एसे लिरना हरदोंमोन मोननै ओमफ्राय दा इ मोननैखौ लाबाय आरो ना खिन्थु होनो नांगौ होनायालाय बैलादाव होनाय थांखायो खिन्थु खानथाम जाहोनो होदो आरो ना खानथाम ओमफ्राय बाखि नांथ'ला बेनिफ्राय सप्तासे जानाय लोगो लोगोनो मोनसे भेक्सिन होनांगौ जिथुबा बेमार फैगोन न' इ बेमारनिफ्राय बासिनो थाखाय भेक्सिनखौ नांगौ
Hello, দাদা মই মেডিচিনটো আনবা আহিছিলে তামোলপুৰৰ পাইছিলোঁ মই আজি কিনি থৈছে এইটো আজিৰ পৰা দিবা পাৰিব না নৰিব বা 3 দিন পিছতে পাৰিব ন তাৰপিছত 3 দিন দিব লাগিব ন দাদা দে তেনেকুৱালে এইটোৱে সুধবা মানে ফোন কৰিছিল মই 3 দিন থাকি কিনি দিম আৰু মই দে non stop lo nang guys light men views tang bi de ma ko dan to ga gini ha kla tundi pora was lo ga gen light themali na ma boila da bisna ye sandal man surra so guys omprai light a total monbrei gedem जोङो मोनसे न'आव ओमफ्राय मोनथामा जोङो ओमफ्राय नैबे मोनसे फिउस माबाया जबाय सिंनि तारा होमबाथ' इखो दाय सक लाना फायना लांसिगोन दखन मोनसे 15 टाका मोनयो लाइटआ 15 टाका मोन न मथामथि 15 टाका मोन आरो लाइटआ बयलार फिसिनाय जिनाव मारालाया गिदन So guys, दा ओमफ्राय जियानो जाया मानो गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा जिकुनु जाया इयाव 52 ता दोङो बयलार दाउ फिसा इनिवा टोटेल इयाव दोङो 52 ता इनिफ्राय दा नैबे बाथुरि कागजआ माने लेथ्रा जाबाय बाथुरि कागजखौ सोलायनांगोन मथामथि 10 दिन जायागौ माने जोङो बाथुरि कागजआवनो माने आदारखौ जाहोबाय थानांगोन ओमफ्राय 10 दिन जानायनि उनावसो इसोरनि जाग्रा आदारखौ लाना फैनांगोन आरोना थ' नोंथांमोना A to Z खिथाबाय थागोन आङो दाउखौ दिनै 1 डे होननानै सानना ला दिनैनि भिडिअखौ 1 डे इनिफ्राय 30 दिनाव बेसेबां गिदिर जायो दाउआ नोंथांमोना आंनि भिडिअआव नुगोन जुदि नोंथांमोनाबो सोरबा दाउनि बिजनेस खालामनो सोरबा फिसिनो गोसो जादोंबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो मिथिगोन जे माने दाउआ जिथुबा बेसाङाव देरो बेसाङाव बाय आन्दाज मोनगोन मथेथ' मिसाखौ बुंना लाब गैया आं डाइरेक्ट नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनि जेसांनो आदारा दामि दाउआ एसांनो माने थाब देरो गावनि माने महरा चेन्ज जायो जों मिया हराव लाबोदोंमोन ओमफ्राय हरसे 25 आवार्सआव इ दाउआ माने खोमोन ओंखारगोन होनना बुंदो खिन्थु दिनियाव लासै ओंखारदो खिन्थु जोङो मिया दाबायसे टाइमाव लाबोदोंमोन ओमफ्राय नैबे टाइमाव जों दाउखौ मोजाङै नायमारदो एक्चुअलि दाउआ खोमोना माने गोलाव जामारदो आरोना एक्सट्रा ओमफ्राय नैबे फार्स्ट मडेलनि खोमोना गलांजोबगोन ओमफ्राय गलांनायनि उनाव बि गोदान खोमोना दाउनिया ओंखारजोबगोन आरोना खिन्थु आदारासो मेन आरोना गाइस ओमफ्राय दा जियानो जाया मानो जोंबो फार्स्ट टाइम ओमफ्राय दखानिया जेरै खिथादो जों बेखौ रुलखौ मानिदो